Bodo latest update बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेट दङ। मुलुगनां गेलेगिरि बयजोंबो अनसायजानाय मुंदांखा मेरि कम आरो लाभलिनामोन बायदि बुहुम देरहासारनायनि सिमां गहपुरनि लाइमोन हिन्जावसा बर'नि फिसा नुलुस्रि नार्जारिहा गहपुर महकुमानि बालिजान गाव पन्चायतनि सिङाव थानाय 4 नं बालिजान दैमुगुरि गामिनि थागिबि गहपुर सिं नार्जारिनि थामथि फिसाजो नुलुस्रि नार्जारिया जोबोद गोग्लैसोनाय ओनसोलनि। मख'नो गोनांदि बिथाङा सिगाङाव बक्सिं आरो किक बक्सिंआव हादर आरो रायजो थाखोनि गेलेनायाव सनानि मेडेल देरहासारनो हाखांबाय। बिथाङा थाबैनो जानो गोनां मोनसे राष्ट्रीय थाखोनि बक्सिंआव बाहागो लानो थाखाय दासान्दि गोख्रोंसिन सोलोंथाइ लागासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। बङाइगाव पुलिसआ मोनसे सुथलंनि बिथाजों संदाननानै निउ बङाइगाव रेलवे स्टेशननि खाथियाव हिर'इनजों लोगोसे सानै बर' लाइमोनखौ ग्रेप्तार खालामो। हमनो मोननाय सानै लाइमोनखौ क'क्राझार जिल्लानि बाथरमारि गामिनि थागिबि बनिकान्त नार्जारिनि फिसाज्ला राहुल नार्जारि आरो क'क्राझार जिल्ला सेरफांगुरि थानानि सिङाव थानाय काकरमारि गामिनि थागिबि अगेन्द्र बसुमतारिनि फिसाज्ला दिलहाट बसुमतारि होनना सिनायथिनाय जादों। बिसोर सानैनिफ्राय 35.58 ग्राम हिर'इन, नोगोद 3,280 रां आरो गंनै मबाइल हेन्डसेट मोननो हायो। भारत सरकारा फिन चाइनिज एपफोरखौ बेन खालामनो हागौ। मिरु सरकारा गासै 54 था चाइनिज एपफोरखौ बेन खालामनायनि थाबैनो गोदान बिथोन होनो हागौ। बेफोर एपफोरानो जादों जेरै स्वीट सेल्फी HD, बिउटी केमेरा, सेल्फी केमेरा, केमकार्ड, फिबा भिडिअ एडिटर, डुएल स्पेस लाइट बायदि बायदि। इलेक्ट्रनिक्स आरो आईटीनि मन्थ्रिया बेफोर एपफोरखौ गुगल प्ले स्ट'रनिफ्राय ब्लक खालामनो बिथोन होदों। दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरिनि देहाया एसे गाज्रि जानायलाय बिथाङा गुवाहाटीआव फाहामथाय लागासिनो। गुवाहाटी 6 माइलनि रेहेमान देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो थानाय दुलाराय बाथौ महासभानि आफादगिरि डक्टर लीलाधर ब्रह्म बिथांनि देहानि थासारिखौ खौरां लाहैदों। बिटिआरनि गाहाय प्रमद बर' बिथाङा। बिथांजों लोगोआव बिटिआरनि मावफुं सोद्रोमा विल्सन हासदा बिथाङाबो दंफायोमोन। दुलाराय बर' फरायसा आफादा 54 बोसोर खामानि मावनानै गाबोन 15 फेब्रुवारि खालि 55 बोसोर आबुं जानो थांगासिनो। एबसुनि 55थि जोनोम सानाव बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फिस्ला फावखुंगुर फैला जे बरगयारि बिथाङा गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो गाहाम हामलायनायखौ बावहरदों। गवालपारा पुलिसआ दिनै सानै ड्राग्स फान्थिं बायग्राखौ हमनो हायो। गवालपारा पुलिसआ दिनै फुङाव गवालपारा जिल्लानि कृष्णाइनिफ्राय सानै ड्राग्स फान्थिं बायग्राजों लोगोसे 84 ग्रामनि ब्राउन सुगार मोननो हादों। हमजानाय सानैबो कृष्णाइनि थागिबि होनना मिथिनो मोननाय जादों। पुलिसआ फोरमायनाय बादिब्ला बिसोर सानैबो आयेन बेरेखा ड्राग्स फान्थिं बायनायाव लोब्बा दंमोन। हमजानाय सानैखौ नुर आलम आरो शफिकुल इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। थांनाय 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सानाव बिपिएफनि दैदेनगिरि प्रह्लाद ब्रह्मआ गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि, बारग' हादरगिरि एपिजे आब्दुल कालाम आरो बारग' गाहाय मन्थ्रि अटल बिहारी वाजपेयीखौ हिज्रा सोदोबजों लाजि फोनांनायनि उनाव प्रह्लाद ब्रह्मखौ बिपिएफ दोलोआ एरख'नायनि सायाव एमएलए रबिराम नार्जारिया खुगा खेवदों। बिथाङा बुङो दि प्रह्लाद ब्रह्मआ बिटिसि गोरोबथा सानाव जि खोथा बुंदोंमोन बे खोथाखौ रुजुनाय भाबैसो बुंदोंमोन। राकेश ब्रह्मआ जि आंनि हेंथायै खोथा बुंदोंमोन, हाबा खालामैनि थाखाय जि आंखौ हिज्रा बुंदोंमोन, जि हाबा जायै मानसिफोरा गासैबो हिज्रा नामा? दुलाराय भारतआव गोबां हाबा जायै मानसि दं, समाजिक जिबन आरो राजखान्थियारि जिबनाव दं। बिसोर गासैबो हिज्रा नामा? बिसोरथ' हिज्रा नङा। बेखौ रुजुनाय भाबै लाबोनानै खोथा बुंनायावनो दिनै माखासे मिडियाफोरा सेन्सर खालामनानै एखे रोखोमै बानायनानै भारतनि गेदेमाफोरनि हेंथायै जानाय बायदि थोंजोङै भिडिअ'खौ बानायनायनि थाखाय गोसारदों होनना। मुंख्लं बिर जोहोलाव मनेस्वर बसुमतारिनि थामथि मुंख्लं सान फालिदों। थांनाय 2019 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव दिनैनि सानाव जम्मु काश्मीरनि पुलवामायाव पाकिस्ताननि उदखारिफोरनि गाग्लोबनायाव भारतनि सा 44 सिआरपिएफनि बिर फाइकि जोहोलावफोरा मुंख्लं जादोंमोन। बिसोरनि गेजेरावनो आसामनिफ्राय 98 नं बेटेलियननि हेड कनस्टेबल बिर जोहोलाव मनेस्वर बसुमतारियाबो मुंख्लं जादोंमोन। बिदिनो दिनै बिथांनि गोसोखां मुंख्लं खाम्फायाव बोसोरफ्रोमबो बिबार बावनाय बादियै देग्लायबो थामथि मुंख्लं सानखौ बिथांनि नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि रायजो राजाफोरा बिबार बावो। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।